खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 जुलाइ बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बिसि फिसायनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाया जोबस्रांगोन। नखराव गोरोबलायनानै थानो हागोन। वृष राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथानानै सोलियोब्ला गाहाम। मिथुन राशि। इयुननि फारसे सानहरनानै नोंथाङा गोबां जिंगायाव गोग्लैगोन। उसुखुथुजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। गोबावनिफ्रायनो खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनगोन। नखर सुंथानायाव हेफाजाब होनो हागोन। सिंह राशि। हरखाबै नोंथांनि देहाया गाज्रि थासारियाव गोग्लैनो हागौ। जानायाव सांग्रां जानानै जानांगोन। कन्या राशि। नोंथाङा समाजनि मोजां हाबा मावनो हागोन। ओनसोलाव मुं गोसारगोन। मोजां सान। तुला राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना नोंथाङा सोरजोंबा निन्दा होजानो हागौ। उन दाहाजोंनो गोसोखौ लोरबां मोनगोन। वृश्चिक राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायना थानाय मिजिंआ मोगथां महर मोनगोन। रंजा बाजायैनो सानखौ बारहोहरनो हागोन। धनु राशि। गोजानाव थाहैनाय लोगोजों हरखाबै लोगो मोनज्लायगोन। गोसोखौ जोबोद रंजाखांनाय मोनगोन। मकर राशि। फिसा बाथ्राखौ लानानै बिसि फिसायनि गेजेराव नांज्लायनाय जागोन। सोमोन्दोआ लोरबां जालांगोन। कुम्भ राशि। गावनि आंगोखौ गोमाजानो गिगोन। दाबसे जायगायाव दलरै थाथेरनो गोसो जानाय नङा। आरो मीन राशि। नखरनि हाबा मावनो थाखाय नोंथाङा गेदेर बिबान रुजुननांगोन। दसेबो जिरायथेरनो सम मोननाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लिनि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो